मुलुगनाङैनो सोरगिदिं कर'ना भाइरास बेरामनि साग्लोबनायाव 21 सान लकडाउन बन्द थानाय समाव दिन हाजिरा मावनानै जाग्रा दुखुथिया नखरनि सुबुंफोरा खामानि मावनो मोनैयाव जानाय आदार बुथुमनो हायैयाव गोबां सातजालाजों मोगा-मोगि जादों। बाक्सा जिल्ला मैनामाथा गाव हेलासिगुरि गामिनि सा10 साख्रि मावग्रा बिथांमोना जयै लोगो नांनानै दिन हाजिरा मावनानै जाग्रा दुखुथिया 72 नखरनो माइरं, दालि, थाव, संख्रि, साबोन, सयाबिन अनसुंथाइ रानदों। बे जोंनि मैनामाथा गाव हेलासिगुरि गामिनि गासै सार्भिस मावनाय जोङो सा10 लोगो नांनानै जोङो थारमाने बे गोरिब गुन्द्राफोरनो माबा बिदिनो खामला हाजिरा बाहेराव मावनो थांनो हायैनि थाखाय जोङो सा72 सुबुंनो जोङो माने दालि माइरं जानाय लोंनाय बेबायदिनो राननानै होदों आरो जोङो दा बिदिनो जोंना मालिकआ CRPFआव मावो आरो ओमफ्राय दा बियो फैनो हायाखै जोंहानिया मालिकआ काश्मीराव थायो। जोङो दा ओरैनो दालि माइरं थाव ओमफ्राय सामब्राम आलु बिदिनो आखाइ सुनो थाखाय साबोन आरि जोङो राननानै होदों आरो नोंथांमोना बे हाबाफारिखौ मावफुंनो मोननानै माबायदि गोजोननाय मोनदों नामा? जोङो दा बे हाबाफारिखौ मावफुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे बेबायदिनो आरो सोरबा थालांबावनाय दंबावो बहुद बेबायदिनो जोंनि गामियाव सार्भिस मावनायफोर जाहाथे बिथांमोनाबो बेबायदिनो सोरबाफोर बेबायदिनो होनो गोसो दङबा थालांनायाथ' दा जोंनि हिसाबाव बेबायदि मोनथावथाव मानसिया एसे थालांबावदों आरो जाहाथे बेफोरनो बिथांमोनाबो गोसो दङबा दा जों जेरै होदों बेबायदिनो होनो हागोन आरोखि दा जोङो बेखिनिखौनो होनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जाहाथे बिथांमोना बेखौनो लानानै बिथांमोनाबो एसे गोजोननाय मोनो एसे सोलिनो हायो सानसे साननैखौ बेनि थाखायनो जोंबो गोजोननाय मोनबाय आरो बेखौ होनो मोननानै। खुलुमबाय। दिनै बिथां रादाबगिरि बड'लेण्ड बुब्लि SMS निउस बिथांमोना दिनै बेयाव जोंनियाव फैनानै जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय जों बिथांमोननिसिम गोजोननाय थाबाय। दिनै जोङो बुहुमाव जिबायदि कर'ना भाइरासआ जेरैबो साग्लोबसारदों बिनि खारनैनो गासै बिश्वआव जानायनिलाय दिनै लकडाउन जानायखाय जोङो जोंनि मैनामाथा गाव हेलासिगुरि गामिनि 10 साखरियालफोरा जों दिनै बिथांमोननो गोरिब गुन्द्राफोरखौ बिथांमोना हाजिरा खामानि मावनो हायैलाय बिथांमोना थाखा फैसायाव जुरुला जादों। बेनिखायनो जोङो बिथांमोननो 10 जों लोगो नांनानै जेरै CRP दङ, डिलार दङ आरो PhD नि दङ आरो बिनिफ्राय स्कुलनि 4 ग्रेडनि साखरियाल दङ 10 लोगो नांनानै जों दिनै जोंनि गामिनि गोरिब गुन्द्राफोरनो खामानि जिथु मावनो हाया हाजिरा मोनाखै बिथांमोना जाहाथे राननानै थाया बिनि खारनै जोङो दिनै लोगो नांनानै दिनै बे फोरबोखौ लादों। दिनै जिबायदि बुहुमनाङै तालाबान्द लकडाउन जानानै दं बे लकडाउन जानायनि फारसे मदि सरकारा जोंनो 21 दिन लकडाउन होदों। लोगोसे हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा जोंनि सर्बानन्द सन'वाल आरो हिमन्त बिश्व शर्मायाबो जोंनि आसामाव बेबादिनो लकडाउनखौ होदों। थिग बेखौ लानानैनो जोङो दिनै बिथां हिमन्त बिश्व शर्माया हायोब्ला साखरियाल बिथांमोना निखावरिफोरनो खमावबाबो 7 मानसिनो न'खराव एसे सहाय खालामब्ला 5 लाख साखरियाला जुदि 7 होयोबाबो 25 लाख मानसिया ओंखाम मोनजागोन। बे लकडाउनाव एसे रेहाय मोनगोन होननानै बुंनायलाय जों बिथांमोननि बुंनायखौ जों मानिदों। बेखायनो जों दिनै नैबे फोरबोखौ लानाय जादों। न'खरबेसेनो होदों नोंथांमोना बे अनसुंथाइखौ? बे अनसुंथाइखौ जों होदों
72 न'खर परियालनो जों होनाय जादों। बे राननायनि हाबाफारिनि गेजेरजों नोंथाङा मा बुंनो सानो ओरैनो? बे राननायनि हाबाफारिजों जों बुंनो सानो जाहाथे जोंनि बे कर'ना भाइरास आक्रान्त जानायफोरा जाहाथे बिथांमोना बे जोंनि लकडाउनखौ मोजाङै मानिनानै सोलियो आरो बिनिफ्राय गोजान गोजान थानाय नेमफोरखौ मोजाङै मानसिफोरजों रायलायलायै मामा लायो बेबायदि गोजान गोजान थानानै डिसटेन्सखौ फल' खालामो बेखौ जों आह्वान खालामदों। बिथाङा आह्वान खालामदों जाहाथे बिथांमोना सक पाहारफोराव थायाबालासिनो जाहाथे सरकारनि लकडाउनखौ मानिनानै सोलिनानै जोंनि मोजाङै मोजां बेमार आजारनिफ्राय गोजानाव थानो हायो। जेब्लायबो आखाइ सुनाय दा जिहेतु आसा कर्मि बायदिसिना साइस्थ' कर्मिफोरा जा बाथ्राफोरखौ दिनै फोरमायगासिनो दं बेफोरखौ मानिनानै सलायो बेखौनो आं आह्वान खालामो। मोनहा जोंहा फिसाफोरा साख्रियाला हिसाबै जोङो माइरं होदों जोंनो आरो माबा संख्रि होदों गासिबो मुवाफोरखौ होनायफोरखौ जों मोजां मोनदों। दा फिसाफोरखौ जोङो एसे गोजोनथों होननानै जोङो माबानाय जाबाय मदद होनाय जाबाय। जोङो एसे माबा खालामनानै जोंबो आजावनानै लाबाय आरो मोनजानायखाय जोंबो मोजां मोनबाय। जियानो जादोला दा फिसाफोर होनायखौ जों मोजां मोनदों आरो जों बेखिनि अनसुंथाइ होनायखौ जोङो बिराद सापर्ट होदों आरो दा खामलाङाखै। ओरैनो जों बेसे बेखाराव थादों बेसे खस्थ' खालामनानै जोङो ओरैनो थाइसे थाइनै फैसा गैयामोन जोंहा बेखिनिखौनो मोनदों। मोनबाय आरो जों दा बेखौनो मिनिलायबाय जों दा नङा होमबा मिनिलायबाय आरो जों दा बेखिनिखौनो।